खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो तामुलपुर बगाजुलि खालिपुरनि गंनैजिनैनि गोबां गामिफोरा आबाद मावनायनि थाखाय दै जगायथायनि जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जादों। उदांस्रिनि सिगांनिफ्रायनो आबै आबौमोनहा खाला नदीनिफ्राय गाव गावनो दै लाबोनानै आबाद मावनो गोनां जायोमोन। दाबो गंनैजिनैनि गोबां गामिनि रायजो राजाफ्रा गाव गावनो रां खांनानै जोबोद खस्थ'नि गेजेरजों खाला नदी दैमायाव बान्दो बानायनानै आबादनि थाखाय दै लांनो गोनां जायो। नाथाय अन्थाइ नेट आरो औवाजों बानायनाय बान्दोआ बोसोरफ्रोमबो दैबानाजों बुखारलांजायो, जायनि थाखाय बोसोरफ्रोमबो रायजो राजाफ्रा ओंखारनानै फिन बान्दो बानायफिननो गोनां जायो। बेराफारसेथिं परिबर्तन सोरखाराव दिनैसिम जेबो सुबिदा मोनाखै। बे जेंनाखौ लानानै अफिसफोराव एमएलए डिसिफोरनोबो गोबां मिथिहोनाय जाबाय, नाथाय दिनैसिमबो बे बान्दोखौ बानायनानै होनो थाखाय प्रमद बर' बिथांनि खुगानिफ्राय खोनानो मोनाखै होननानै फोरमायथियो रायजो राजाफ्रा। बेनिखायनो अरायनि थाखाय जाहाथे बान्दो बानायनानै होयो, बेनि थाखाय सोरखारनिसिम खावलायहरो रायजो राजाफ्रा। मानोना तामुलपुर बगाजुलि खालिपुरनि गंनैजिनैनि गोबां गामिनि रायजो राजाफ्रा बे खाला नदी दैनि सायावनो सोनारो। बे दै नङाब्लानो जेबो खालामनो हाया होननानै फोरमायथिदों भुगिनांनाय रायजो राजाफ्रा। एडिशनेल डिपुटि कमिशनारनि कनभयनि गारि सौख्रांनायजों सासे फरायसाया जायगायावनो जिउ गोमादों आरो गुबुन सासे फरायसाया गोब्राब थासारियाव दङ। साब इन्सपेक्टर जुनमनि राभा थैनाय जाथायखौ लानानै पुलिसनि फारसे आसि दिन्थिबाय थानायनि गेजेरावनो आसाम पुलिसनि मोनसे लाजिथाव आरो सोंखारिजाथाव जाथाया फिन नुजाथिदों। जौ लोंनानै जोबोद गोख्रैथिजों AS03X1003 नम्बर थानाय बलेर' गारिखौ सालायबोनानै गारिनि बेलथायनायाव सासे फरायसाया जायगायावनो जिउ खहा जादों। बे जाथाया माजुलिनि गारमुराव जादों। बरगुरि जरबिल रुपज्योति एमइ स्कुलनि फरायसाफोरा टिफिननि समाव गंसे गलायाव फैदोंमोन। बेयावनो माजुलिनि एडिशनेल डिपुटि कमिशनारनि कनभयनि गारिया बेलथायफैदों। जाथायखौ नुनाय सुबुङा फोरमायथिनाय बायदिब्ला बलेर' गारिया जोबोद गोख्रैथिजों खारबोदोंमोन, बेनि उनाव सौख्रांफैदों आरो बेलथायदों। गारिनि सौख्रांनायजों सासे फरायसाया गारिनि गुबुन फारसेथिं गोग्लैहैदों आरो गुबुन सासे फरायसाया गारिनि सिङाव हाबदों। नाथाय जौ फेनाय आसाम पुलिसा जाथाय खालामखांनायनि उनावबो मिनिदोंसो। गारिनि सिङावनो जौ बथल मोननायखौ लानानै आसाम पुलिसानो जौ फेनानै बेबायदि जाब्रबथाय खालामनायखौ लानानै ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिदों। जाय आसाम पुलिसा आयेनखौ रैखाथि होनायनि खोथा बुङो आरो आयेननि खोथा बुङो, नाथाय बेबायदि आसाम पुलिसानो जौ लोंनानै नांनायनि बांसिन गोख्रैथिजों गारि सालायनानै बेबायदि जाथाय खालामोब्ला सुबुंनि रैखाथिया बहा थांगोन होननानै खुद्रिदों आरो एडिशनेल डिपुटि कमिशनारनि कनभय अदेबानि गारियाव जौ बथल मोननाय आरो जौ फेनानै बेबायदि जाथाय खालामनायजों आसाम पुलिसखौ मुगैनो थाखाय बाध्य जादों होननानै बुंथियो रायजो राजाफ्रा। फोरमायथिनो गोनांथि जाब्रबथायजों जिउ गोमानाय फरायसानि मुङा आयनज्यति बानिया आरो बिथाङा 7 थाखोआव फरायनाय फरायसामोन। 2016 मायथाइयाव जेब्ला गोजाम 500 रां आरो 1000 रांनि बिलाइया बन्द जादोंमोन, अब्ला रां सोलायनो थाखाय आरो रां दिहुननो थाखाय बेंकनि मोखाङाव गोलाव गोलाव लाइन जानांनायखौ नोंथाङा गोसोआव दंना? बे समा फिन फैबावबाय। नोंथांनाव जुदि 2000 रांनि बिलाइ दं, अब्ला नोंथाङा 2000 रांनि बिलाइखौ नोंथांनि एकाउन्टआव जमा खालामहैफिनदो। नङाब्ला सोलायनानै गुबुन रां बिलाइ लाबोदो। 2000 रांखौ हादोराव बन्द खालामनो थाखाय फोसावबाय रिजार्भ बेंक अफ इन्डिया (RBI)आ। बेनि थाखाय RBI आ प्रेस रिलिज फोसावदों। फैगौ 23 मे 2023 निफ्राय 30 सेप्तेम्बर 2023 सिमनि गेजेराव 2000 रांनि बिलाइखौ जायखिजाया बेंकआव थांनानै सोलायनो थाखाय नङाबा गावनि एकाउन्टआव जमा होनो थाखाय बिथोन हरदों। जायफोरा रां सोलायगोन बिथांमोनहा खेबसेयाव 20,000 रांसिमल' सोलायनो हागोन, जाहाथे गुबुन सुबुंफ्राबो रां बिलाइनि आंखालाव गोग्लैनो गोनां जाया। बेनि थाखायनो 20,000 रांसिमखौल' सोलायनो हानायनि सिमा खानानै होदों। RBI निफ्राय फोरमायथिदों दि जायनाखि गोजाम 500 आरो 1000 रां बिलाइखौ हादोराव बन्द खालामनाय जादोंमोन, बेनिखायनो सुबुंफोरनि रां बिलाइनि जि गोनांथि बेखौ सुफुंनो थाखाय 2016 मायथाइनि नभेम्बर दानाव 2000 रां बिलाइखौ थिसननाय जादोंमोन। बेनि उनाव गुबुन गुबुन गोदान रां बिलाइफोर ओंखारनायनि जाहोनाव सुबुंफोरनि गेजेराव रां बिलाइनि गोनांथि जानाया जोबदों आरो 2000 राङा बाहायजायाखै। बेनिखायनो 2000 रां बिलाइखौ बन्द खालामनो RBI आ थांखि लाबाय होननानै RBI निफ्राय फोरमायथिदों। सिखाव दाखायत, मानसि बुथारनाय, जिनाहारि खालामनाय बेफोर जोंनि रायजोआव बांदों। डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि सोरखारा रायजोआव आयेन बेरेखा आरो समाज बेरेखा हाबा मावनायखौ होबथानो थाखाय राहा लानायखौबो नुनाय जादोंमोन, नाथाय फेलें। जोबनो गैयै सिखाव दाखायत,
जिनाहारि जाथाय लांखारनाय आरो मानसि बुथारनाय जाथायफोरखौसो मोनफानि उनाव मोनफा जों खोनानो मोनबाय थानाय जादों। फिन सनितपुर जिल्ला ढेकियाजुलियाव गिख्रंथाव मानसि बुथारनाय जाथाय जादों। साननि समावनो सार्कोल अफिसनि मोखाङावनो खास्रि बिस्रियै मानसि बुथारनाय जाथाय जादों। निरन्जन खदाल मुंनि सुबुङा महरी उत्तम दासखौ दानथारदों। फोरमायथिनाय बायदिब्ला हा हुनि जेंनाखौ लानानैनो निरन्जन खदाला महरी उत्तम दासखौ दानथारदों आरो उनाव गावनो ढेकियाजुलि थानायाव गावखौ गथायहैदों। फोरमायथिबावनाय बायदिब्ला हा हुनि जेंनाखौ लानानै थांनाय 2009 मायथाइनिफ्राय 2015 मायथाइसिम तेजपुराव कर्ट केस जाबाय थादोंमोन, जेराव निरन्जन खदाला जेनदोंमोन। बेनि उनाव फिन निरन्जन खदाला गुवाहाटी हाइकर्टआव केस होदोंमोन। बेयावबो केसआव जेनदों बिथाङा। जाय सुबुंजों निरन्जन खदाला हानि जेंना दङमोन, बे सुबुंखौ महरी उत्तम दासआनो मदद होदों, जायनि थाखाय जेननो गोनां जादों होननानै महरीनि हेंथा रागा जोंनाय दंमोन, जायनि थाखाय महरी उत्तम दासखौ साननि समावनो खास्रि बिस्रि दानथारदों। बे जाथायनि सायाव बुथारजानाय महरीनि बिसियाबो फोरमायथिदों दि हा हुनि जेंनाखौ लानानै उत्तम दासआ मदद होदों होननानै निरन्जन खदाला सिगांनिफ्रायनो हुमखि होबोदोंमोन। फिसाज्लाखौबो फान्दायनानै पुलिसनि आखायाव हमजाहोखादोंमोन निरन्जन खदाला होननानै फोरमायथिदों। साब इन्सपेक्टर जन्मनि राभानि थैनायनि थार बिजिरनाय नागिरनानै राभानि गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरा बक'नि राजा लामायाव ओंखारनानै सोमावसारदों आरो माखासेया खौरांगिरि मेलनि गेजेरजों थार बिजिरनायनि थाखाय दाबि दैखांदों। जन्मनि थैनाया सरासनस्रा थैनाय नङा, बेनिखायनो बेनि सायाव नायबिजिरनाय जानांगौ। जायफोर पुलिस अफिसारफोरा लोब्बा दङ बिथांमोनखौ थाबैनो हमनानै साजा होनांगौनि दाबि दैखांदों आरो जायनाखि थैनायनि सिगां जन्मनि राभाया आभाज्योति राभाजोंनो जयै दंमोन, बेनिखायनो बिथांखौ हमनानै सोंनाय फिननाय लानो थाखायबो दाबि दैखांदों। लोगोसे एसपि लीना दले बिथांनि सिङावनो असि आइसिफोरा खामानिखौ मावो, बेनिखायनो बिथांमोनखौबो हमनानै नायबिजिरनांगौनि दाबि। गुबुन फारसेथिं सिआइडिआ आसाम पुलिसनिनो मोनसे ब्रान्स, बेनिखायनो सिआइडिनि सोलायै सिबिआइ नायबिजिरनाय जानांगौ आरो रां लानायनि केसखौ इडिआ नायबिजिरनांगौ होननानै दाबि दैखांदों बिथांमोनहा फोरमायथिबावदों दि पस्टमर्टेमनि रिपर्टनि बायदिब्लाबो साब इन्सपेक्टर जन्मनिनि बिखानि हारा उदैनि गाहायाव आरो खर'नि उनथिं जोखोम जानायनि सिन दं। बे रिपर्टजोंनो रोखा जायो जन्मनि राभाखौ बुथारदों। सिगांनो सोलो खालामखानानै मोनसे हानजाया बिथांखौ बुथारदों, बेनि उनाव एक्सिडेन्टनि महर होनो नाजादों, बेनिखायनो बेनि सायाव गोख्रों राहा लायाब्ला बिनिख्रुइ गोख्रोंसिन सोमावसारगोन होननानै दाबि खालामो माहारियारि आफादफोरा। फोरमायथिनो गोनांदि साब इन्सपेक्टर जन्मनि थैनाय केसआव 4 पुलिस अफिसारखौ रिजार्भ क्लजआव दोननाय जाबाय। नगावनि एडिसनेल एसपि क्राइम रुपज्योति कलिता, नगाव सदर थानानि असि इन्सपेक्टर मनोज राजबंशी, नर्थ लखिमपुर थानानि असि इन्सपेक्टर भास्कर कलिता आरो नावबैसा आउटपस्टनि साब इन्सपेक्टर सन्जीब बरा। जाय ट्राकजों जन्मनि राभानि गारिया जाब्रथाय जादोंमोन, बे ट्राक सालायग्राखौबो लानानै सिआइडिआ नायबिजिरनायनि हाबाखौ मावगासिनो दङ। साननि समावनो गंनै नखराव सिखाव हाबदों। बिश्वनाथनि कचगावआव फुंनि समावनो गंनै नखराव सिखाव खावदों। रिपर्टनि बायदिब्ला फुंनि 11 रिंगासोआव सिखाव खावनाय जाथाय जादों। बिपुल भुइयानि न'आव भारा थानाय निपेन सरकारनि न'निफ्राय लुथिनानै लांदों 5 लाख रां। फोरमायथिनाय बायदिब्ला निपेन सरकार बिथाङा मन्दिराव 8:30 रिंगासोआव ओंखारलांदोंमोन, नाथाय मन्दिरनिफ्राय फैफिननायाव एसे उन जादोंमोन। बे समावनो सिखावा लुथिनानै लांदों होननानै फोरमायथिदों। फोरमायथिबावदोंदि दरजा आरो खोरखि सिफायनानै सिखावा न' सिङाव हाबाखै, सिलिखौ सिफायनानैसो न' सिङाव हाबदों। बेनि उनाव लुथिनानै लांदों नोगोद 5 लाख रां। गुबुन मोनसे जाथायाव कृष्णा सूत्रधरनि न'निफ्राय सिखावा सना रुफा गासैखौबो खावनानै लांदों होननानै फोरमायथिदों। जाथायखौ बिश्वनाथ पुलिसनो मिथिहोनायनि उनाव पुलिसा जाथायथिलियाव नुजाथिफैदों आरो नायबिजिरनाय हाबाखौ मावजेनदों। जोबनायाव जायफोरा मटर साइकेल एबा स्कुटि बायनो गोसो दङ बिथांमोननि थाखाय मोनसे फोसावथाय। मानिकपुर पुलिस थानानि साखाथियाव थानाय मानास अट' हन्डा श'रुम आरो काजलगावनि पेट्रल पाम्प साखाथियाव थानाय MMH अट' हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय थाद'नाय गैयै अफार फोसावदों। बेनिखायनो जेखि जाया समाव नोंथांमोनहा मटर साइकेल नङाबा स्कुटि बायनो गोसो दंब्ला मानिकपुरनि मानास अट' हन्डा श'रुम नङाबा काजलगावनि MMH अट' हन्डा श'रुमनिफ्राय बायनो हागोन। मानोना बे मोननै श'रुमनिफ्राय मटर साइकेल नङाबा स्कुटि बायोबा नोंथाङा माखासे अफार मोननो हागोन, जेरै गोलोम बोथोरनि थाखाय बेसेन नाङालासे गंसे फेन, बेसेन नाङालासे गंनै हेलमेट,
गोजाम मटर साइकेल नङाबा स्कुटिखौबो नोंथाङा सोलायनानै गोदान मटर साइकेल नङाबा स्कुटि लाबोनो हागोन बेफोरनि अनगायैबो खम डाउन पेमेन्टआवनो मटर साइकेल नङाबा स्कुटिखौ नोंथाङा मोननो हागोन मानिकपुर पुलिस थानानि साखाथियाव थानाय श'रुमनिफ्राय मटर साइकेल नङाबा स्कुटिखौ नोंथाङा बायनो लुबैयोब्ला 70026012555 नङाबा 9101272776 बे नाम्बाराव कल हरनानै सावरायहरनो हागोन नङाबा काजलगावनि श'रुमनिफ्राय बायनो गोसो दंब्ला 8011277099 नङाबा 8720957824 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन दिनैनि खौराङा एसेनोसै गाबोन आरो गोदान खौरांजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों